गथ' गथायबो फरायहोनो हाला आलाय सिलाय जाजोबलांबाय मोसौ मोसा धंस जाजोबलांबाय हा हु फानलांबाय गासिबो जोबनो हमबाय न' बां बायला जिला जालांजोब्बाय सरकारा अननानै मदद होयोबा हामगौमोन आरो। सिमेन्टसापुरि पुलिस थानानि सिङाव थानाय 3 नं बिजयपुर गामिनि रत्नेश्वर बसुमतारीनि बिसि मनिका बसुमतारीया थांनाय बोसोरसे सिगांनिफ्रायनो गोब्राब बेराम जानानै भुगिनांनानै दङ। डक्टरा फोरमायनाय बादिब्ला मनिका बसुमतारीया किडनि फेल एबा देहाया जेबो खामानि होला। जीएमसी नेमकेयार हस्पिटाल एएमसीआव दिन्थिदोंमोनब्लाबो रांखान्थि जेंनानि थाखाय मनिका बसुमतारीखौ मोजां खालामनो हायासै। बे समाव रत्नेश्वर बसुमतारीया गावनि बिसि मनिका बसुमतारीखौ गोग्गो देहा लाबोफिननो रायजो राजा आरो सरकारनिफ्राय अनसुंथाइ मोननो आरज खालामदों रादाबनि गेजेरजों। रत्नेश्वर बसुमतारीया आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, BKWACनि चिफ मिहिनीश्वर बसुमतारी आरो बिटिआरनि चिफ प्रमद बर' मोननाव भिडिअनि गेजेरजों आरज खालामदों। लोगोसे बिथां दुखुथिया नखरखौ जुदि मनिका बसुमतारी आरो रत्नेश्वर बसुमतारीखौ हेफाजाब होनोब्ला नोंथांमोना नैबे एकाउन्ट नाम्बार 36059604805 IFSC कड SPIN 009409 बेंक एकाउन्ट नाम्बाराव जा हायो रां दैथायहरनो हागोन आरो मबाइल नाम्बार 8812814948 आव कल खालामनानै खौरां लानो हागोन। आंनिया मनिका बसुमतारी बिजयपुर गामिनि पस्ट अफिस देगापाम पुलिस थानायालाय पुलिस थानाया सिमेन्टसापुरि। सानबैसे जाखो लोमजानाया? जाबाय 1 बोसोर। 1 बोसोर? मा बेमार जादों? बिदिनो किडनि गाज्रि जादों होनदों डाक्टरफोरा। मेडिकेलाव थांगोन ना थाङाखै? थाङो सप्तासेयावनो खननै थांनो गोनां जायो आरो। न'खराथ' फोजालांजोब्बाय जोंहाना। गथ' गथायबो फरायहोनो हाला आलाय सिलाय जाजोबलांबाय मोसौ मोसा धंस जाजोबलांबाय हा हु फानलांबाय गासिबो जोबनो हमबाय न' बां बायला जिला जालांजोब्बाय सरकारा अननानै मदद होयोबा हामगौमोन आरो। रायजो राजाफ्रा एसे नाहरनायबा हामगौमोन अननानै होयोबाथ' सबबो होनायबा हामगौमोन आरो। दा गथ' गथायफोरबो फरायहोनो हाला बिदिनो धंस जालांजोब्बाय आरो माबायाबो फिसायाबो जेरावबो थांनो हाला खामानि मावनोबो आंखौनो गारनानै सप्तायावनो डाक्टराव थांनो गोनां जाबाय थायो। नोंनि फिसाया मा मावो? जेबो मावनोनो उपाय राहायानो गैला फैसा थाखा दिहुननो राहा गैला। दा मा खालामनो आंखौबो गारना थांनो हाया नायबो आरो गथ'फोरखौबो गारना थांनो हाया गथ'फोरनि फारसेबो नायनो गोनां जायो। आंबोथ' नायबाय थानो हाया बेमारि मानसि। ओमफ्राय साबैसेसो गथ'फोर दङ? 3 दोङो। 3? बेसेबां गिदिर जाखो बिसोर? सासेया 12 बोसोर जाबाय, बे सासेया 10 बोसोर, बे सासेया 8 बोसोर। बेफोरबायदि गथ'फोरखौ बोरै गारना थांनो आरो आंबो हाया मावनो दांनोबो हाला। थाबाय ट्रिटमेन्ट खालामबाय 1 बोसोर। मेडिकेलाव लांदोंमोन? नेमकेयार ओमफ्राय आरो जीएमसी भागराव दा डिब्रुगड़आव थांगासिनो। उपाय गैया थाङाबाबो आरो नायनाबो थानो हाया नायजेरबो फुथारना दोननो हाया थांनो गोनां जायो बिदिनो दाहार दुर लानानैबाबो मा खालामनो। दा रायजो राजाफोरनि बिराद फैसा दाहार जाना दोङो दा बेफोरखौ मारिनो हायाखै मानसिफोराबो बिनोबो हाला। बेमारखौ फाहामनायाव बेसेबांसो रां नांगौ जागोन दा? 20 लाखसो थांगोन होनदों मानसिफोरा। डक्टरफोरा होनदों बिदो आरो बिदि नों जुदि किडनिखौ ट्रेन्सफार खालामोबा इसिनि नांगोन होनना बुंदों आरो।